Dos थांबाय dos बारबाव dos मासे लागाव लादो खनदो लागाव मा नांगौ एबार 100 नाबो sabun Ediaw hodemlang Ediaw oh debrei debrei nangbai Ediaw lagaw logoफोर debrei मोनबाय आं Welcome to Sri Durga Puja Komoting lagaw Batashipur Dikajole Sonitpur Oi lamafra Hello everyone नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायबाय Batashipur Dikajole नि दुर्गा पुजायाव जों बेरायफैदों नै नायदो नोंथांमोना आपल'ड भिडिअफ्राव बा मानसिया जाहांदों माथो दा आरो दसे थानानै फिर जागोन दा फिल्मा हाबजोबबाय माखासे देखायनो नागिरबाय लोगोफोर दिनै फिल्मा माबासो रैखाथि फिल्म आरोना लोगोफोर जों दा नायनाय जागोन ना जायाथाय नायनोसै र' मा जायो जों दा खेल गेलेहैग्रोनि आरोना जायखिया खेल गेलेनो आरो दाउ जा दाउदै खेल जा जायखिया खेल गेलेगोन आरोना रायलायनायखौ बारा खोनानो नागिरालै लागाव लोगोफोर ओरैबो खेल दं जों दा ओरैजा थांग्रोनि ओरैजा मा खेल दंथाय नै माबा बलार खेल दङ सोर फिटिंनाय रिंजों ओमफ्राय दाउदै खेलबो दं आरोना ओमफ्राय ओइ नै थखथायाव माबा मालबरजों माबा हलायनाय दङ मालबर गुथिया थांबाथाय मोनबाय आरो दा नै मा खेल गेलेनाय जायो नायनि र' नायथिंग्रोनि आरोना लोगोफोर जों दा दाउदै खेल गेलेनो नागिरबाय नैबेयाव गेलेनोसै आरोना आंबोरना दाउदै खेलखौ नै लागाव दाउदै खेल बेसेबां बल 10 थाखा बल एडियाव होदोंमलां एडियाव अ देब्रै देब्रै नांबाय एडियाव लागाव लोगोफोर देब्रै मोनबाय आं दङब्रा प्लास्टिक लोगोफोर देब्रै मोनबाय खेबसेनो आरो गेलेबावगोन खेबनैसो लागाव बि दैथाम रायलाय दैथाम नांबायब्रा मायाव लागोन नोंलाय बेयाव सोगोन ना मागोन सोदोब्रा दा जागोन ना दा जानोसै लागाव लोगोफ्रा नै होलागासिनो दं मोनब्रै जाखाबाय र' होनाला बद जाखाबाय जायखिया नांखासिगोनब्रा जोंना ग्रुपआनो खादों नालाय गरब्रै बि र' गरनैयाव सि गरनै एबि होनसैलां लोगोफोर एबि 10 एबि आंना एबि जायखिया नांखागोन आरोना देब्रै आयौ दैसेयावल' अनलि होदो बावहैयो होदो लोगोफोर होदो इयाव रावबो गैया दा बे नाम्बार होबायलां आरोबाव सियाव थांगोन इयावनो थाबायब्रा देब्रै इयावनो लागाव देब्रै लागाव देब्रै मोनलायबाय जागोन जानानै जायोब्रा होदोलाय सोरबा होदोलाय आं लास होबावनोसैलै बे एडि होबायलां एडि लोगोफोर एडि सोरबा होदोब्रा सियाव सासे
नांबाराव नांबायलै बेयाव नांखायो आंना दैनै नांबाय लोगोफोर दावदै खेलखौ गेलेनानै दावदै मोननायखौ जानोसै नै मोनजालायबाय एबार बेलेग खेल गेलेनोसै आरोना दावदै खेलखौ गेलेबाय लोगोफोर नै बिजा क्रिकेट बलजों खुबैख्लायनाय दं नै बेयाव देखायनांगौ नोंथांमोना जोंना लोगोफ्रा अबाव थाबोखो ओइ नै बेयावनो दं माथो मा खेल गेले बेलाय दाउ बयलार लागाव बेसेबां बदनो हा लोगोफोर 20 टाका बद 20 टाकायाव होनानै नांगौबा दाउ बयलार मासे नै दाउ बयलाराबो 2 केजिया गिदिरानो नै लागा होदो लागाव होदो गेलेगोन र' लोगोफोर लागाव लोगोफोर र' 21 नै फैसा गाबाय नै गेदेर 21 नै 21 लागाव लोगोफोर 120 माबा 21 आयै बारलांबायसो नाम्बार दै नै 4 नाम्बार सारियाव नांबायलै सारियाव गोबोरजों दाउ मासे मोनबाय बलार 4 नाम्बाराव होनानै बलार दाउआ बोरै लागाव एबार क्रिकेट बल खुबैनोसै आरोना लोगोफोर क्रिकेट बल खुबैगासिनो बेलेग जायगायाव फैबाय लोगोफोरजों नै लाहाय लोगो बाय लागाव एक दामखावदोलै ओरैजा खबरा फैगोन नामाथाय लोगोफोर नैबे क्रिकेट बलजों गेलास खुबैखानाय खेलाव बक्सआव मिउजिक दामगासिनो दङ बिनि थाखायनो आं बुंनानै फैनाय जाबाय कपिराइट क्लेम हरजानो गिदों ओमफ्राय खेलखौलाय जों गेलेदों गेलेनायालाय लोगोफ्रा गेलेगासिनो दं ओमफ्राय आंबो खुबैगोन र' नै लोगोआ खुबैखांबाय मोनासै ओमफ्राय नैबेयाव खुबैदों आरो ना आं थोबसिम नाङा लासै खुबैदोंमोन आं लेडिस बायदिनो माने बलखौ उरायलांजानो गिदों रेजेंथारना बला लासै खुबैनायावनो गैला लासैयाव खुबैनायावनो बिरलांदों आरो गोसा खुबैबाथ' बिरदावलांसिगौमोन दा आंना ओमफ्राय दा नै ओरै साइडखिजा खुबैदों आङो ओमफ्राय इसा जेनथेन नांबाय आरो फार्स्टआव ओमफ्राय मोननाया मिस्टेक जालांखायो नांखाया फाग्लासो बलानो बिराद रेजेंद्रायना हांसो लांबा हांसो मोनगोन दाउ लांबा दाउ मोनगौमोन आरो ओमफ्राय नै बेलेग जायगायाव गेलेफैलायबाय नै लोगो सासे खुबैनायखौ साफायदां नै नांबायना गैया मोनासै मायावखो 10 थांबाय 10 बारबाव 10 मासे लागाव लादो खनदो लादो Thero number. Oh, Thero number. Oh, oi. Ayo. Baru mana? Solo number sabai. Betul ke? Eko sabai yang. Phone number. Pondro ekos. Pondro ekos. 11. Pondro number. Masih mau ambil. Pondro number. Pondro. Ayo. Masih जाखोब्रा लोगोफोर एबार नै होंगो दोंगो आयो आजां गाजां गाबोनथ' बांसिन जाबावोसो नै एरायखौनो हानो नागिरा लासै थाबायबावनांगौ नै ओंखारबोनाय थांनाय आरो ओरै फैनाय बा नाम्बार 8 नाम्बार लागाव
लोगोफोर नै लटारि खेल गेलेनो नागिरदों लेखा खननाय मा नाङो नाङाबाथाय 20 टाका रिटार्न सार खेला 20 टाका नामा गांसे हमला लागायदो खनदो गांसेनि दै खनबाय आरोना जोंना मोनसे लाखि गोनांखौ मोनखाव जाखाबायलै दे जै आइ दुर्गा दख'ना ब्रास ना मा जाखोलै ब्रास दे बे ब्रास माने जै आजा गैखाया सुनायाव जायोब्रा ब्रास माने लोगो ब्रास नै 20 टाकायाव आं मोनसे खननोसै लास्ट मोनसेखौ मोनना र' मोनसेखौ लसिगोन जोंना बिथाङा आं मोनसेखौ मोनदों लाखि नाम्बार दख'ना हमगासिगोन मेगन मुस्रा खमायला आं गैया दुर्गा एबार दख'नाखौ हमगासिगोन 100 माबासो थाइबानि साबुन 100 लिरनाय माने 100 ग्रुप नांगौब्रा मोनलायबाय नै जाबाय दे दा नै मा लादों र' लयदा मा मोनो बे सोरखियालाय मानो जाखो माबा सनिनो सनिनो टाकानो मा मोनो सासरग्रा गैखायाला नोंसिनाव मा नांगौ एबार 100 नाबो सुग्रा साबुन दे powder naga muslau ni ba ini senlah bawa bila bijil lang gas nungo 327 Carmension ni bisa jadi orang ada Carmension sekolah lagau ayo kono ya mai ulang gulai lade jabe deh muslah bawa basket ni betul mana dulu ada oh iya bare muzang kunmai deh Gemila ba iya. Nei mal ra den jebde biya zuma. Mama mun ko tegal na lele gobri ne. Ang ni ko. La. Munsia. Nei. Tegal na ne jumun bai. Moise khona nai slang ne solai bi ko. Le ai dur gan na bai. Ame kon bisya khona ga. Bekon. Oh bra ro mun mi lagi. Do singka ne khona ga. Mekon misinan खेवनाय हिसाबै नायबावाब्रा र' उनदासो थाला गोब्राब जाबाय 115 लै 114 नै खादाया 115 बेदर सुनु लागावलै बेदर सुनु होनबालाय बलार नांखादों जोंना माथाम जाबाय दं मानो जाबाय र' मोनसे खननायनि आङो नोंनि एक्सट्रा हो होनबा लानाय जाया गैलालै लागा नों मा खनगो 118 गालसै सुनो बरा जाबाय लटारि खेल गोजा लोगोफोर नैबे जराव गासिबो जों मोननै दखानाव गेलेबाय मोननायालाय मोनखायो मोनसे नङा मोनसे लोगोफोर दानि बावै अखा बालाबगासे हाना थांलायबाय नै दाबो रे दंगासिनो दं अखाया दा जों लोगोफोर थांनो नागिरबाय आरो ना मेथाइफोर लाना थांसै आरो ना गामि सिंथि साजों जानो मा मेथाइ लानाय जायो नायनि र' मेथाइफ्राबो दाम जाखागोन दुर्गा फुजानि नामै खोरगान लालाबायदो गोसो बायदि नै नैबेया बेसे सोंफैलाय बेखौ जोङो खोनाबे
मा दाम जिलापिया 50 केजि 40 दङा नै सावराय मानसिखौ सावरायनांगौब्रा ओरै लाइफ 40 आव हरबासो आधा केजि लाङोला जुलापिखौ खैथाखायाव 40 थाखा फवा हरबासो आधा केजि लाङोना अ दे हरदो दे दोनबा गेजेरावना माबा थाथ' देवबार हाथायाव लाबाय थाखायो जोङो मेथाइखौ नै बयलारखौ लाबथिंगासिनो दं मासेखौ आरो मानैखौ दोनना फैदोंना लोगोफोर दा माथाम जागोन र' लागा ओइ लोगोफोर जोंना दाउआ बोरो बर'ना लाबोदो आखाया मासे लागासिनो दं मानैखौ खुलिगासिनो दं खुलिनो हागोन फा अबसे बारा खारनायालै बिजि थुनाया बेमारिखा माथाम दा माथाम नङा मानैखौ एक्सट्रा थिखोलाय मासेखौ एक्सट्रा थिखोलाय लागाव माथाम लोगोफोर नै खेल गेलेनानै माथाम मोनबाय देलाय एसे गावलांखामलाय लागाव माथाम मोनबाय लोगोफोर नै गाबोन एवनानै जानाय जायोना हांना जानाय जायो जासिगोन आरोना लोगोफोर जों दा थांसै नै साथामखा बाइक गंसेयावनो भिडिअआ बेखिनियावसो आरोना दिनैया गाबोन मोजां भिडिअ खालामबावगोन बिदिबा दिनै भिडिअआ बेखिनियावसो नोंथांमोना मिथिया भिडिअ हाजारसे साबस्क्राइब खालामदो हाजारसे लाइक खालामदो आरो हाजारसे कमेन्ट खालामदो आरो बिदिबा नेक्स्ट लोगोसेन बाय बाय दासिमबो नोंनि दखानखौ र' भिडिअ खालामखाथारलां बेखौ नै सेंग्रा मानसियानो दासो नै खालामनांदों बिदिनो खालामनांगौब्रा हाबा जानायनि सिगां एसे एक्सप्रेस लाखानांगौ हाबा जानायनि सिगां नङा होनबा दे लांदो इफोरखौ फाग्ला लालै आया माबा माबिसो नाजाबायदों गजा दं जानोसै अनलाइन गैया नै QR क'डानो गैया पे खालाम स्केनारा बोरै स्केनारा देखा माला फैलानासो हेल्प लालायबाबो फैलानासो बबे लाखिनो होमबालाय 20 थाखा नांसिगोन इयो गयनि